हेलो गाइस जोंनि बर' हारिनि आदै मादै आदाबा जोंनि फंबाय बिनानावमोन लोगोसे बर' हारिनि आंगो लोगोफोर आं मामस प्रकाश नार्जारी नोंथांमोना नायदों बियाम सोदोब चेनेल लोगोफोर आंनाव मोनसे कल फैदोंमोन कि चिरां डिस्ट्रिक्टनि सिङावनो माने बिजनियाव जादों बे जाथाया कि नोंथांमोनहा बे कल रेकर्डिंखौ खोनासंनो हागोन आं बिनि सिगां माखासे बाथ्रा बुंनो सानदों आं बिनि सोमोन्दै आं गोबां भिडिअ बानायनायावबो माखासे बुंबोबाय थादों आरो बिनि स्पेसियेलि बिनि थाखाय मोनसे आरो भिडिअबो बानायखाबाय आङो ओमफ्राय आंखौ माखासे जायफोर मानसिफ्रा नुवाखै बेनि सायाव भिडिअ बानायनाय बिथांमोना आंखौ रिक्वेस्ट खालामहरो भिडिअ बानायनो स' बे बागैनो बिनि थाखायनो आं बे भिडिअखौ आरो फिनै बानायबावबाय आरोना नाय लोगोफोर जोंनि नलेज बा जोंनि गियान सोलोंनांगौआ गोबां दङ जोबनो थाङा नङा होमबा मोजां मोननाय जाय मोन्थाय बयहाबो दं उन्दै गथ'निफ्रायबो मोजां मोननो हानाय मोन्थाय दं देरनानैबो मोजां मोननो मोन्थाय दङ मिथिबायना खायसे हाबा जाखांनानैसो मोजां मोनलायनाया जायो जेनेबा हमना इंगेज मेरिज नङा होमबा रिं मेरिज नङा होमबा इंगेज जानाय नङा होमबा नायलायनानै हाबा जानाय नङा होमबा बिसोरनावथ' मोजां मोनलायनायाथ' सिगां गैयाना कि नायलायलायबाय बिनि उनाव हाबा जाबाय बिनि उनावसो मोजां मोनलायनाय जाफिनबाय आरो स्टार्ट जाबाय आरो खायसे जाया आरो मिथिबायना स' बिनि बेलायावहाय खायसे उन्दै गथ'फोर जेनेबा क्लास 5, 6, 7, 8, 9, 10 फरायनाय हायार सेकेन्डारि फरायनाय जायफोर गथ'फ्रा माने ओंखाम संनाय जाय बिमा बिफाजों बिमाया थिनो ओंखाम संनो थोरसि लथा सुनो थिनो आं सुवा आङो आसि नङा होमबा बेफोरबायदि बुंनाय गथ'फ्रानो माने मा मावहैगोन बिसोरो गोसोथोलायबाय खारबाय खारसनहैबाय नङा होमबा खारसनहैबाय गोसोथोलायबाय मोजां मोनलायबाय खारसनहैबाय जाय गथ'आ जे थोरसि लथा सुनायखौनो बायो आरो होनलायनाय बेफोरबायदि माने नेरलायलायनाय जायो थोरसि लथा खामानि थिनायाव अब्ला बिसोर थांनानै मा न'खर बा मा बिहाव बिखुनजोखौ फुजिहैनो हागोन नङा होमबा स' सिगांग्रो जोंथ' नलेज गियान बैफोरखौ कन्ट्रल खालामनो हानाय बुजिनो हानाय नङा होमबा जों हाबा जायोबा जोंनि दायथ'आ मा जोंनि रेसपन्सिबिलिटिया मा आलासि दुमसि फैबा जोंनि रेसपन्सिबिलिटिया माबायदि जागोन नङा होमबा गय खावना होनाय माने चेयार बहायना होनाय बा खामलाय बना होनाय नङा होमबा दै लाबोना होफैनाय बेफोरबायदि रेसपन्सिबिलिटि जाय दङ बेफोरखौ जुदि बुजिग्रोआब्ला है फैदों थांथों फैगोन मालाय थांगोन फैगोन आं थांगोन आं न' सिङावनो उन्दुबाय थागोन बेफोरबायदि रेसपन्सिबिलिटि जाय बुजिनो रोङै अब्ला बिसोर बोरै हाबा जानायनि नङा होमबा आजिखालि नोंगौ सिरियासलि बे बाथ्रायाबो सैथो कि देरनानै डिग्रि कमप्लिट जालायनानै फरायनाय थागोन आरो बिनि गेजेराव हाबा जाहैगोन आरोना मानसिफ्रा साननो हागौ कि बियो बुजिबाय माने दा देरबाय फरायबाय डिग्रि कमप्लिट जालायबाय मास्टार कमप्लिट जालायबाय बाट बैसिनावबो थाबावा आरोना बेफोरबायदि गियाना स' जोंनि गियाना बे फरायनाय लिरनायल' नङा आरो मिथिबायना समाजाव बोरै थांना थानांगौ बेबो मोनसे गियान मिथिबायना समाजजों बोरै गोरोबलायनानै थानांगौ गामियाव सोरखौ माबायदि लायना थानांगौ न'नि बिमा बिफाखौ माबोरै सोमोन्दै माने मिलायनानै थानांगौ माबोरै रेसपेक्ट खालामनांगौ माखौ श' खालामनो हायो माखौ श' खालामनो हाया माने माखौ दिन्थिनो हायो माखौ दिन्थिनो हाया ओमफ्राय बिनि गेजेरावहाय जों गावनि फोरोंगुरुफोरजों माबोरै रायलायनांगौ जों टिउसनाव थांब्ला टिउसन फोरोंग्रा खायसे मानसिफ्रा टिपसन होनना बुङो टिपसन होना टिउसन जाय टिउसन फोरोंगिरि सार आरो मेडाम बिसोरजों जों बोरै रायलायनांगौ नङा होमबा नाय जोंनि गुरु आरो जोंनि न'आव थानाय बा गामियाव थानाय बा समाज नङा होमबा जों बिसोरजों माबोरै रायलायनांगौ माबायदि सोमोन्दै रायलायनांगौ आरो माबायदि रेसपेक्ट होनांगौ बे गोबां आयदायाव दङ जोंनि गियान बा सोलोंथाइया बेल' नङा कि जों फरायनानै लिरबाय जों साख्रिनि थाखाय नांगौ एप्लाइ खालामनांगौ नङा होमबा बे नङा समाजाव बोरै सुबुंफोरजों थांना थायो बोरै रायलायनांगौ बेबो मोनसे गियान थायो आरो हाबा जाखांनानै जों बिहाव बिखुनजोजों बोरैहाय थानांगौ बिहाव बिखुनजोजों बोरै रायलायनांगौ बिहाव बिखुनजों बोरै रायलायनाङा मिथिबाय बिनिबो मोनसे सोलोंथाइ थायो मिथिबायना मा समाव मा नाङा मा समाव मा नांगौ बेखौ थाल थाजोबनांगौ जेनेबा हमना ला अके बे नोंखौ बुङाखै रावबो रुवाथि बाट नों जेथिया हाबा जाहैयो नोंनि दायथ' थानांगौ बे मोनसे दायथ'खा गोदो गोदायनिफ्रायनो दायथ'खा कि नों न'आव थांनाय लोगो लोगोनो बिसिनि न'आव थांनाय हाबा जाहैनाय लोगो लोगोनो बैनि न'आव माने जोथोन लाखिनाय केयार माने लक्ष्मी नालाय जेनेबा जोथोन लाखिनाय थिग माने जोथोन लाखिहैनाय बेवहाय थांनानै मानसि सोरबा आलासि दुमसि फैबा बे सोरबा मा साहा फुदुंना होनांगौ ओंखाम संना होनांगौ ओरैबायदि नङा होमबा बेयाव नेरलायनानै थालायनाय जुदि माने गोरलै गथ' बायदि नेरलायनानै थालायनाय ओरैबायदि आं फुदुङा ओरैबायदि बेफोरबायदि जानानै थालायनायब्ला होमबा बिसोरबायदि मानसिया बुजियाखैनो होमब्ला बेफोरबायदि हाबा जाहैनानै मा लाब नङा होमबा गारलायलायनाय जागोन बे समावनो नङा होमबा नांलाय खमलाय जागोन गोजोन खालायनाय जागोन नोंनि हौवायाबो नोंखौ सुखुनाय नङा नोंनि हिन्जावाबो नोंखौ सुखुनाय नङा होमबा स' बै समाव आरो नैबे बाथ्राखौ बुजिस'नो हाया कि आंनि हौवाया माबायदिखौ आं मोजां मोनो बा आंनि हिन्जावा आंनि हिन्जावखौ माबायदिखौ मोजां मोनो नङा होमबा आं सोरबायदि सिख्लाखौ मोजां मोननानै लानांगौ बा आं सोरबायदि हिन्जावखौ आं मोजां मोनना लानांगौ नङा होमबा बे माने सोरबायदि सिख्लाखौ सोरबायदि हौवाखौ नङा होमबा जेनेबा हिन्जावफोरनि बेलायाव सिख्लाफोरनि बेलायाव नङा होमबा उन्दै गथ'खौ जुदि हाबा जायोब्लाथाय माने
बै समाव जेब्ला देरो होमबा 25 बा 30 जायो अब्ला बैसो जायो बै समाव नङा होमबा 25 माने मेन 26फ्रानो एसे मेन बे समावनो हाबा जानाया जाथारनांगौ आरो नङा होमबा स' बै समावहाय जेब्ला जायो अब्ला बै समाव बैसिबांसिम जेब्ला सहैयो अब्ला बै समाव गासिबो नलेजआ फैजोबबाय ना नोंनाव फरायनाय लिरनायजों लोगोसे गासिबो बार इनभारमेन्ट माने आबहावा माने बे मोनसेल' नङा फरायनायल' माने गामि सामि नों लोगोफोरजों बेरायनाय बहाबा जायगायाव दाबसिन थांनाय ट्रेभेल खालामनाय भिजिट खालामनाय माने होमबाना नलेजआ नोंनिया इनक्रिज जाबाय बारायबाय अब्ला नोंनाव मोनसे गियान फैबाय कि आं माबायदि टाइपनि हौवाजों हाबा जानांगौ नङा होमबा माबायदि टाइपनि हौवाजों हाबा जानांगौ आं माबायदि टाइपनि हिन्जावजों हाबा जानांगौ नङा होमबा अब्ला बै समाव मोनसे सान्थौ बा गियाना फैबाय अब्ला बै समाव उन्दै समाव जेब्ला क्लास 8 9 आव जेब्ला नों हाबा जायो अब्ला बै समावहाय नोंनाव बै समावहाय जेब्ला हाबा जाखांबाय अब्ला बै समाव फैनायबाय कि अब्ला समाव हाबा जाखांनायनि उनाव नों सानसिगोन आयै आं बै समाव मानो हाबा जाखो उन्दै समाव आं मानो दासिम थानायमोनब्ला आङो ओरैबायदि हौवाखौ मोनगौमोन खोमा दां नोंनि स्टाइल नोंनि साननाय हनाय भाबनाया गासिबो सोलायजोबगोन आरो अब्ला बै समावहाय नोंनि मालाय हौवाखौ नुनानै नोंहा मोनसे फिलिंस फैलायसिनलाय नैफोरबायदि फिलिंसआ फैयो आरोना स' बिनिखायनो माने बैसो जाजासिम नोंनि सान्थौ नोंनि गियान जाय गियान आरजिनांगौ बे आरजिजासिम बा नोंनि जाय सेंग्राफोरनि बेलायाव जेब्ला नों नोंनि हिन्जावखौ हाबा खालामखांनायनि उनाव फिनो हानाय अब्ला बे फिनो हाजासिम नोंनाव स्टेटासा थाजासिम नों थानांगौ आरोना नङा होमबा आरो बिनि गेजेरावहाय जेब्ला नोंनि हिन्जावखौबो होनना बुंबाय सिख्लाफोरनि गेजेरावबो बेखौ बुंनो हायो कि नों जेब्लासिम न'खराव नों हाबा जाहैनानै थाङो नोंनि बिहाव बिखुनजोखौ फुजिनो रोङा बा नोंनि माने आलासि दुमसि फैनाय बा समाजाव बोरै थांना थानांगौ बेफोरखौ मिन्थियाब्ला बुजियाब्ला बोरै रायलायनांगौ आलासि दुमसि फैबा नङा होमबा स' बेफोरखौ जोङो जुदि नङा होमबा नों BA कमप्लिट जाबाय MA कमप्लिट जाबाय M.Com जाबाय इट्स नट जे नोङो गासिखौबो रोंजोब्बाय मिथिबायना रायजो राजाजों बोरैहाय मिलायना थानो रोंनांगौ बोरैहाय थानो रोङा बेफोरखौ जों सोलोंग्रोनांगौ आरोना कि माबोरै थानांगौ माबोरै थानाङा नङा होमबा स' बे हिन्जावफोरनि फाला जालायबाय नङा होमबा आरो हौवाफोरनि फालायावबो बेनो एखे बुंनो थाङोबा हिन्जावफ्राबो सोलोंनांगौ बेखौनो आरो हौवाफ्राबो सोलोंनांगौ बेखौनो मेन थिंस बुंनो थाङोबा हौवाफोरनि गेजेराव नों जेब्ला नोंनि हिन्जाव नों जाय सिख्लाखौ लाबोगोन हाबा खालामनानै नोंनि हिन्जाव खालामफैगोन अब्ला बै हिन्जावखौ नों फिनो हायाब्ला अब्ला नों बे हिन्जावखौ लाबोना मा दरखार नङा होमबा मालायनि फिसाजोखौ ओरैनो गाबहोनो नङा होमबा जाहोनो हायाब्ला नङा होमबा स' बेफोरखौबो जों गासिबो थांजोबनांगौ आरोना स' आं बेवहाय बेखौ आं सिगाङावबो बुंबाय थादों दाबो आं बुंबावगोन नङा होमबा बुंबायानो आं दायो आंनो मोनसे भिडिअ बानायनो हरदोंमोन कि उन्दै गथ'फ्रा हाबा जानाय दानिफ्राय उन्दैयावनो स' आं बिसोरखौ गथ'फोरखौ आं बुङो फंबाय आरो बिनानावमोन नोंसोर सिगांग्रो नोंसोरनि नलेजखौ बा गियानखौ फरायग्रोनानै बा आरजिग्रोनानै लाग्रो फरायनानै बुजिग्रोना लाग्रो माबायदि संसाराव माबायदि थानांगौ फरायनाया माबोरै गोनांथि गुबुनखौ बोरै फोरोंनो हायो नङा होमबा आरो बिनि गेजेराव हाबाया मा जिराद नङा होमबा मोजां मोननाया मा जिराद बेफोरखौ बुजिग्रोना लाजोब मिथिबाय बेफोरखौ बुजिग्रोना लाजोब जे नों बे नङाखि सोरबा सासे हाबा जाबाय बिसोरखौ नुनाय लोगो आंबो गोसथोलायनानै थानांगौ आंहाबो बयफ्रेन्ड थानांगौ आंहाबो गार्लफ्रेन्ड थानांगौ आंहाबो बयफ्रेन्ड थानांगौ बेबायदि साननायखौ दोन नों निजेखौ बुजिनो नाजाग्रा अट'मेटिकलि नोंनाव फैगोन बियो मिथिबायना अट'मेटिकलि मालायखौ नायनानै सोलोंलायनो गोनांथि गैया नोंनाव अट'मेटिकलि बियो जाखांफैगोन मिथिबाय हारसिंनो जेब्ला नों देरगोन जेब्ला नोङो डिग्री फरायगोन कमप्लिट जागोन MA M.Com गासिबो फरायगोन अब्ला बुजिगोन कि हिन्जावनि गोनांथिया मा हौवानि गोनांथिया मा मोजां मोननाया मा हाबा जानाया मा गासिबो बुजिगोन स' ओंखायनो एसे गावनि फरायनायखौ माने गांखौ बारायना लाग्रो नलेजखौ बारायना लाग्रो साननो हनो हानाय बेखौ बारायना लाग्रो गुबुनखौ फोरोंनो हालायनाय जाजासिम नङा होमबा स' आं बेनिखायनो रिक्वेस्ट खालामो फंबाय बिनानावमोनसिम जे नोंथांमोना जुदि बुजियोब्ला आंनि बे बाथ्राखौ बुजियोब्ला ओमफ्राय निस्सय दा जुदि बुजियाखैब्ला उनाव देनानै बुजिगोन बाथ्राखौ आंथ' दा मोजांनि थाखायसो बुंदों दे आंथ' दा मोजांनि बाथ्रानि थाखायसो नोंनि फिउचारनि थाखायसो बुंदों आङो मिथिबाय नोंनि फिउचारनि थाखायसो आं गुबुननि फिउचारनि बाथ्रा थाखाय बुङाखै नोंनि फिउचारा जुदि नोंनि फिउचारखौ मोजां जाजानो लुबैदोंबा बे बाथ्रा बुजिनो बिराद गोनांथि आरो आं बेबायदिनो भिडिअ बानायबावगोन स' नोंथांमोना बे नैबे रेकर्डिंखौ एसे खोनासंना लादो जाय मानसिया आंखौ भिडिअ बानायनो हरदोंमोन ससे खोनासंबानो जाबाय फंबाय हेलौ औ माने आं चिरां डिस्ट्रिक्टनिफ्राय बुंदों बिजनि ओनसोलनि साहानि ओनसोलाव औ माने दानि सोलिबाय थानाय मथे थारमाने गथ' उन्दै फरायसाफोरा हिनजावसाफ्राबो क्लास 8 9 आव फरायनाय गथ'फ्रा थारमाने खारसनहैनाय माहैनाय बेबायदि जालाबाय थायो फंबाया एसे माहा जादों होनदों माने खारसनहैनाय माहैनाय जालागासिनो आरो बेखौथ' बहा जादों होनदों बुंदों बे जाथाया जोंनि बिजनियाव आरो चिरां डिस्ट्रिक्ट बिजनियाव साहा ओनसोलथिं बिजनिनि ओमफ्राय आदानि नामा मा नाममोनथाय आंनि नामखौ जयदेब ब्रह्म होनो आदसा ओमफ्राय आंनिफ्राय मा लुबैदों आदा दा बेखौनो बे उन्दै फरायसाफ्रा जाहाथे गोसो हमथानानै
फरायलांनो हायो आरो दावगालांनो हायो जाहाथे बेबायदि जाया जाथायफोरखौ बेखौ नों फंबाया एसे फोरमायनानै हरबा मोजां जायोमोन आरो ओमफ्राय बिमा बिफाफ्रा ओमफ्राय मा बेखौ बादा होआखै बादा होबाबो लाया नै गथ'फ्राबो खोथा जाहैबाय फरायनायखौ बुंबाबो एसे रागा रुगासो जालायफिनो आदसा ओमफ्राय माबा मोनसे जाथाय जाथारदोंना दायो जाथायाथ' जानाया जादोंमोन बेबायदिनो थांलाय फैलाय खारसनहैलायनायबो जायो फरायनायाव गोसो होआ आरो ना औ गावनि लाइफफोरखौ दाना लानो रोंगोराखै नोंनि बुंनाय मथे ओमफ्राय लाइफ दाना लानो रोङागोरा खारसनहैनाय मानाय मोजां मोनलायनाय बेफोरबायदि आरो ना माने मोजां मोननायाथ' बादा ओरैनोथ' मोजां मोननाया उन्दै गेदेरनि खोथा सिमा थाया थानायालाय बाट बे जुदि लाइफखौ दानो रोङाबा जिउखौ नायनो रोंथ'वाखै बे गावनि उदैखौनो नायथ'नो रोङाखैबा हाबा जानाया एसे प्रब्लेम जायो आरो ना बेबो मोनसे सैथो बेसेबां लागै माने गाव गावनि मोजां मोननायखौ कन्ट्रल थानांगौ आरो ओमफ्राय दा आदाया आंखौ मा बुंदों माने भिडिअ बानायनांगौ बिनि सायाव माने एसे जाहाथे उन्दै उन्दैफ्रा फरायनायाव गोसो होयो गावनि लाइफखौ दाना लानो हायो चिरां बिजनि होन्दों नामा आंबो चिराङावनो दं दासान्दि नै माबा मोनसे खामानि अफिसनि खामानि दं आंबो दे जागोन दे होमबालाय आदा ना दे लोगोफोर नोंथांमोना अडिअखौ खोनासंबाय नङा होमबा बे अडिअखौ खोनासंखांनाय माने बे मानसियानो आंखौ भिडिअ बानायनो हरदोंमोन आरो चिरां डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय बिजनि आरो ना एक्सुवेलि आं बिनि सायाव गोबां भिडिअ बानायबोखाबाय अब्लाबो आं बिनि रिकुवेस्टआव आं बे भिडिअखौ बानायनाय जाबाय लोगोफोर नोंथांमोनखौ भिडिअ नायनायनि थाखाय आरो बुजिनायनि थाखाय थेंक इउ सो माच